Btr खुंगिरि प्रमोद बर'आ लानानै फैदों मोनसे गोजोनथाव खौरांखौ। प्रमोद बर' दैदेननाय Btr सरखारा बर' सावथुन मुलुगनि महरगिरि सावथुन दिहुनगिरिफोरनो गासै 12 लाख रां बान्था होगोन। बर' सावथुन मुलुगनि महरगिरि सावथुन दिहुनगिरिफोरनिसिम मोनसे गोजोनथाव खौरां फोसावदों Btrनिसिम प्रमोद बर'आ। बिसाजों खुंफुंजानाय बड' फिल्म एवार्डनि बान्था मोनगिरिफोरनो Btr सरकारा राङारि बान्था होनो थाखाय आखायाव लादों। मख'जाथावदि बिसाया बोसोरफ्रोमबो साबसिन महरगिरि सावथुन दिहुनगिरि बिथांमोननो मोन-20 केटेगरिसनि बान्था गथायबोदों। नाथाय देग्लाय बर' हारिनि सावथुन मुलुगाव बिहोमा होलांनाय रुंसारि जानाय गेदेमा बिथांमोननि मुङाव बान्थाखौ गथायगोन। सोर सोर गेदेमानि सुबुंनि मुंजों बेसेबां बान्था गथायगोन फै जों बड'लेण्ड बुब्लि खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायनि। नेम अफ द एवार्ड टिकेन्द्रजित नार्जारी एवार्ड फॉर बेस्ट बड' फिल्म प्राइज मनी 1 लाख। कनिन बड'सा एवार्ड फॉर बेस्ट डायरेक्टर प्राइज मनी 1 लाख। दिलीप बसुमतारी एवार्ड फॉर बेस्ट एक्टर मेल प्राइज मनी 1 लाख। शांति बसुमतारी एवार्ड फॉर बेस्ट एक्टर फीमेल प्राइज मनी 1 लाख। राम सिंह गेल्ला एवार्ड फॉर बेस्ट कॉमेडी एक्टर प्राइज मनी 50,000। विशाल बसुमतारी एवार्ड फॉर बेस्ट विलन प्राइज मनी 50,000। कनकलाल स्वर्गियारी एवार्ड फॉर बेस्ट म्यूजिक डायरेक्टर प्राइज मनी 50,000। लेनी बसुमतारी एवार्ड फॉर बेस्ट एक्शन डायरेक्टर प्राइज मनी 50,000। सुशांत चंद्र गयारी एवार्ड फॉर बेस्ट कोरियोग्राफर प्राइज मनी 50,000। प्रिय बसुमतारी एवार्ड फॉर बेस्ट कस्टम डिजाइनर प्राइज मनी 50,000। विकास बसुमतारी एवार्ड फॉर बेस्ट सपोर्टिंग एक्टर मेल प्राइज मनी 50,000। पिरासन ब्रह्म एवार्ड फॉर बेस्ट सपोर्टिंग एक्टर फीमेल प्राइज मनी 50,000। रामाकांत बसुमतारी एवार्ड फॉर बेस्ट स्क्रिप्ट राइटर प्राइज मनी 50,000। गोपाल स्वर्गियारी एवार्ड फॉर बेस्ट सिनेमेटोग्राफी प्राइज मनी 50,000। मनोरंजन ब्रह्म एवार्ड फॉर बेस्ट मेकअप आर्टिस्ट प्राइज मनी 50,000। सोनाम चंद्र गयारी एवार्ड फॉर बेस्ट एडिटर प्राइज मनी 50,000। भुवनेश्वर महिलारी एवार्ड फॉर बेस्ट सिंगर मेल प्राइज मनी 50,000। पूर्णिमा स्वर्गियारी एवार्ड फॉर बेस्ट सिंगर फीमेल प्राइज मनी 50,000। दैख्रं खुंगुर बसुमतारी एवार्ड फॉर बेस्ट लिरिक्स प्राइज मनी 50,000। थिलेश्वर इस्लारी एवार्ड फॉर बेस्ट साउंड इंजीनियर प्राइज मनी 50,000। Btrनि सीएम प्रमोद बर'आ बुंनाय लेखा बेखौनो दिनै बर'नि मुंदांखा फावखुंगुर फैलाजे बरगयारिया खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोसावो। देग्लाय बाथि बड' फिल्म एवार्ड फेस्टिभेल बे फेस्टिभेलावहाय जोङो मोन-20 केटेगरियावहाय सिगांफोरनि बायदिनो बान्था होनाय जागोन। नाथाय देग्लाय जोङो बे बान्थाफोरखौ जोंनि बर'नि हारिमुआव मैखोम बिहोमा होलांनानै जायफ्रा दिनै जोंनि गेजेरनिफ्राय गोमोरलांबाय एबा रुंसारि जालांबाय बिथांमोननि मुङै बे बान्थानि मुंखौ दोननाय जागोन। जेरैहाय जोङो टिकेन्द्रजित नार्जारी एवार्ड फॉर बेस्ट बड' फिल्म बिथां जालाखौ होनबा बिथांखौ बयबो मिथियो। थिग बेबायदिनो दिलीप बसुमतारी एवार्ड फॉर बेस्ट एक्टर, पूर्णिमा स्वर्गियारी एवार्ड फॉर बेस्ट सिंगार फीमेल, भुवनेश्वर महिलारी एवार्ड फॉर बेस्ट सिंगार मेल, बेबायदिनो मोन-20 केटेगरिफोरनि मुंफोरखौ जोङो जोंनि रुंसारि जालांनाय महरगिरिफोरनि मुङाव दोननाय जादों। आरो बे बाथ्राखौ जोंनि Btrनि सीएम माननीय गेदेर बिथां प्रमोद बर' सारा जोंखौ बुंनाय जादों। आरो बेबायदि मुं होनानै बिथाङा बुंदों जे साफ्रोमबो महरगिरिफोरनो जे बाथि फिल्म एवार्डआव जाय महरगिरिफोरा देरहासार जानो हाबाय एबा बान्था मोननो हाबाय बे साफ्रोमबो महरगिरिफोरनो 1 लाखनिफ्राय 50,000सिम राङारि बान्थाखौ जोङो Btr सरकारनिफ्राय होनाय जागोन होननानै बिथाङा जोंखौ एडभाइस होनाय जादों। जोङो खावलायनाय बायदि दा बेखायनो मैया एबा 31 डिसेम्बर खालारखालि मोनसे एग्जिकिउटिभ मिटिंनि गेजेरजों बे बिथांखिखौ लानाय जादों। आरो 25 फेब्रुवारियावनो बे जोंनि एवार्ड सेरेमनिखौ खालामनाय जागोन। आरो बे एवार्ड सेरेमनिखौ खुंफुंनो थाखायबो Btr गभर्नमेन्टनिफ्राय बिसानो राङारि अनसुंथाइ होनाय जादों। आसा खालामदों बेबायदिनो गुबुन गुबुन समफोराव जोङो मोनफ्रोमबो Btr गभर्नमेन्टनिफ्राय
जोंनि सावथुन मुलुगखौ एबा बर' हारिमुखौ जौगाहोनांगौनि थाखाय मदद मोनबाय थागोन। थारैनो खोब गोजोननाय मोन्दों, मानोना जोङो सिगां समावहाय जोंनि बान्था मोननो हानाय एबा देरहासार जानो हानाय महरगिरिफोरनो जोङो सार्टिफिकेट आरो ट्रफिनि अनगायै जेबो होनो हानाय जायाखैमोन। देग्लाय जोङो साफ्रोमबो देरहासार जानाय महरगिरि बिथांमोननो 1 लाखनिफ्राय 50,000 रां बान्था होनो मोननाया थारैनो खोब मोजां जादों। दा बिनि गेजेरजों थारैनो जोंनि इयुन जोलै महरगिरिफोरखौ थुलुंगा होनाय जागोन। दा बिनि थाखाय आङो बिटिआरनि मानगोनां CM बिथां प्रमद बर' सारनिसिम बिसानि जानानै रोजा रोजा साबायखर बावहरनाय जाबाय। मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि जेडि र'डजों नांजाबनाय सुदेमपुरि गांजिमा बाजाराव थानाय आइ आफा मेडलाइफ BM हस्पिटालाव बेराम सोखानो हानायनि गोबां खाबु दं। आइ आफा मेडलाइफ BM हस्पिटालनि फेसिलिटिफोरानो जाबाय मेडिकेल लेबरेटरि, फार्मासि, पेडियाट्रिक्स, मेडिसिन, गाइन'ल'जि, डेन्टेल, इउर'ल'जि, डेन्टेल एक्स-रे, प्ले एरिया, एक्स-रे, सन'ग्राफि, OT, ICU, NICU एबा PICU आरो आइ आफा मेडलाइफ BM हस्पिटाला 24 घन्टा जेब्लाबो खुलायै थागोन। लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सआबो मोजाङै सार्भिस थागोन। ओनसोलनि सुबुंफोरा बेराम आजारफोरजों भुगिनानै थाना दंब्ला थाबैनो नोंथांनि देहाखौ फाहामथाय लानो क'क्राझार सहरनि सुदेमपुरि गांजिमा बाजाराव थानाय आइ आफा मेडलाइफ BM हस्पिटालाव गोख्रैनो फाहामथाय लाफैनो हागोन। आबुङै मिथिनो थाखाय 9101655430 एबा 8822688026 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।